पुलिखान दिथ' सोमखोर दिनै थांना था गाबोन go green keep it clean Bonsu environment needs you clean earth दंफां फुलि गायगासिनो Palwan. Hai Palwan. Ini baksani Bruslia. No planet B. Protect what we see. Tunggu, uniform kan nunda bisirba. Sini. Koi hajar gaikho? 120 दाल जाबायलै आंना दिनै हारसिङैनो बाब गोगोम जाबाय माथो होनबा आब'नालाय 50 दाल ओइ दे आदानालाय रोगानानै होग्रा आङो दे साप्लायार डिलिभारि बय दे ओमफ्राय ओरैजाय जाबाय जानायाथ' गायबायानो बहुत गायबायना गायबाय बियो फार्स्ट टु लास्ट औ बेयावनो गायनायाव नांथ'गासिनो पाब्लिकआ बुजिगोन ना बुजिलाथाय ना बुजिनांगौथ' नै आदा गैयामोनबा दिनै लामा आन्दायसिगौमोन आं आदायासो खोन्थादों औ बेखौ लाना फैफिनबाय Oh sir, topi ini. Hah? Kamandan cara topi aku ulta oleh siapa lah? Sidakan, dongpak ulta zagan deh bijba. Oh, udah sasin tahu kan? Oh, ronggul jeng mulai zagan nge. Ronggul jeng. Nih, boleh? Besi boleh bahaya ke? বহুত দে বডি করে 15 টন বাপ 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 उफाय गैया ने 300 गायबाय जों 300 गायबाय एसियाव थाग्रामोन नोङो दिनै सान्दुङाव बोरै मोनदों मोजां मोजां नांदों ना दासो खेबसे खामानि मावनाय जाबाय जिहेतु एसे गाबोननिफ्राय रायजोफोरा मोसौ हगारना होबा मा जागोन दा बेनि सायाव डिपार्टमेन्टफोरा एसे जेनेबा जेवरा होयो ना मा होयो ओरैहाय फेन्सिं होयोबा एसे जोंबो गेजेर गेजेर फेन्सिंआथ' सल्युसन जानाय नङा सम मोनोब्लाथाय पाब्लिकआ बुजिनांगोन मेन्टेनेन्स रायजोफोरा बुजिनांगोन औ रायजोआनो रोंनांगोन जोथोन लानो गायाखै नालाय फैबाय थानाय फिरियाव जोंनि फंबाय बिनानावबो जोंनि फिसाफ्रा गथ' गथायफ्रा आरो जोंनि थाखाय गायदोंमोनबाथाय जोङो अक्सिजेनखौबो बाहायनाय जासिगोन राननांगोन बिदिबा जों गायनाया जोंल' मोननांगौ जों गायनायखौ जों मोननांगौ अक्सिजेना बे आरो ब्रुसलि फैद' बेसे गायबाय 150 जाबाय 150 सानै नुबाय आङो 150 गायनाय गायबाय बाखिया बेसे गायखोबा दादा किमान रुले 200 मान गारि सुमलो 200 वाह रेकर्ड हाईएस्ट दे 200 नाबा 150 मान ঠিক এটা রাইজে বুঝি পাবা লাগবো আৰু না গাছটো তো লগালো
फुलिया लाबोदो दंफां गायदों मा जायगामोन इयो दाउखाबाहा दावखाबा जायगा ना चिरां बुहुद गायबाय जोंना दंफां दाउखा नुदोंना नुवाखै दावखा नुदों नै अबेबा साइडखि दङ एखे गैथ'आ जाहाराव दं गोलोमदैजों जानानै साइनि हालाबाय हा हावला नांगौ नामा नायला बे थाङा थाङा लिजि खिन्थु बावैनि बाक्सानि ना नोंबो जोंजों फैफादोंमोन ना ए दे माबाजों दिगानजों ए दे बिराद खस्थ' खालामदों नै गथ'फ्रा हाब्लिबा खावनानै दानफायजोबो ना औ बिगुर खुनांगोन ए मा नाम बेना लावगि मा नाम बेना सोर सासेया ए आब' नामखौ आं मिथिखायो लावगि नुबाय आं सासे औ नै ओइ नै माबाया ब्लेक केप ब्लेक पेन्टार 4,000 आयौ फुलियानो 3,000ल'मोन ओमफ्राय औ दे नंगौ जोंना सारा नाम्बार 1आव दं दा रेकर्डआ सलिड गायबाय आं बिराद इजि खामानिखौ लादों नै एकदम नागिरनांगौ खामानिया जोंना सलिड माला बै दंफां दानफायग्राफोरखौ गानहोनांगौ बेखौ केप्टेन तेरा थाइजौआ लिमद' बोरो थाइजौआ दे लिमदो दारासिं दे लेबाव थुखा आंना नै बिदि खामानिया अ वार दंफां दानग्राबा जों वार सोलिगासिनो दं सान्दुङाव नै सान्दुङाव अबस्था गैला मानसिफ्रा थाइजौ गोखैखौनो होख्लायगासिनो लाबो आंबो मोनसे संख्रि गैला सिख्लेमजोब्बाय माथो संख्रिखौबो सेसखासै ओ सलिड biar akhir mendelah macam bantu lu beli apa हो गया अभी कुछ लगा मुझे
दंफां गायबाय जोबोद खस्थ' खालामदों गथ'फ्रा बनसुनि 1 student 1 tree 1 future नैबे मट'जोंहाय 9 lakhs दंफां गायनाय मोनसे हाबाफारि जोबोद मेंबाय माथो गलायाखै जोबोदनि जायगाफ्राहाय नायदो ओइ बाव फरेस्टारफोर दंफैयो जइन्ट हो लान्च टाइम दसे रिलेक्स खालामसै लान्च माने अलरेडि 3टा जाखाबाय दां गोलोमजोब्बाय नै बे पार्किं एरिया जा मोजां जायगालै आयु समायनाथार फरेस्ट गोजामोन आरो बेफोर ना मोनसे समाव दे जाखिनि हाग्रा दं बेखिनिखौ जाहाथे मोजाङै लाखिनो नाजायो बेनोसै नेक्स्ट डे लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय ओइ जोंना नै बाक्सानि चिराङाव फैदों नै बाक्सानिफ्राय गासिबो न'आव थांफिनसै दिनै मिशना जोबथ'लायबाय दिनै सानसेनि टारगेटआ जोब्बाय दा नेक्स्ट माब्ला लायो नोंथांमोना आपडेटखौ मोनलायसिगोन स' नेक्स्ट जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टआवहाय मुभ खालामनो सानदों मुभमेन्टखौ बाहाय लाहैगोन थ' नोंथांमोना नेनानै थादो बाहायबो मोनसे हिउज मोनसे प्लान्टेसन ड्राइभखौ जों लागोन ज'हैनो फिटिमा फैगासिनो दं नै लाइन